रायजो राजाफोरनिसिम मा मेसेज होनो सानदों आरो मा फोरमायनो सानदों गासैनिबो आङो गासैबो साबायखर बावनाय जाबाय गिबियावनो आङो दा मेसेजखौ होनो लुगैदों जे जोङो दासान्दि सप्ताहसे सिगांनिफ्रायनो बिटिसिनि बाहेरायाव दा हाग्रामा महिलारिनि बिपिएफ दोलोजों आरो कंग्रेसजों जा महाजुथाव दङ बे महाजुथ जिथुनाखि राजनैतिक दलाव जा बिसायख'थि जागोन बिनि थाखाय रायजो राजाफोरखौ बायथिनि बाहेरनि बर'फोरखौ गासैखौबो महाजुथावनो जगदान होनानै भट होनांगौ बिनि थाखाय जों बिटिसिनि बाहेरायाव गासै समस्तिफ्रावनो बर' थानाय समस्तिफ्राव जों गिदिंबायदों आरो बेखौ जोङो गेजेर गेजेर जायगा बुरजा संख्या थानाय बर'फोर मेजरिटि थानाय जायगायाव हाग्रामा सारखौ जों लिंहरदों आरो हाग्रामा सारा इतिमध्ये हाबबाय सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाफ्राव आरो जोंनि बे आफादावबो जनाय सदिया धेमाजिखौ गारनानै जोंहा ओरैहाय गलाघाट सरपथार सनारि शिबसागर बिदि ओनसोलफ्राव हाबफैगोन आरो बिनि थाग थियारि जाखाजोब्बाय जोंहा फार्स्ट फेजनि जा बिसायख'थि जागोन बेयाव बे ओनसोलफ्राव हाबफैगोन आरो बेनिखायनो बे ओनसोलफ्राव जोंनि बर'फोरखौ जोङो खौसेयैनो महाजुथाव भट होनांगौ होनना जों खावलायबोदों दा नोंथांमोननि जिहेतु हाबाफारि मावनाय जे बे मोनसे बिपिएफ दोलो जानानै मावदों ना मोनसे आफाद हिसाबै नोंथांमोनहा बे हाग्रामानि जिहेतु जानानै भट होनांगौ होननानै खावलायनो फैदों जोंथ' बिपिएफ हिसाबै नङा जोंथ' बर' जाथिनि गोदोनिफ्राय जोंबो साफा दैदेनगिरि हिसाबै जोंजों दङ बिटिसिनि बाहेरायाव गोबां दैदेनगिरि बारग'आ फरायसा आफादनि मानसिफोर दङ जेरै ओमफ्राय एक्सपिएलसिफोर दङ आरो दा बर्थमान दासान्दि एनडिपिनि मोनब्रै ग्रुप मोनसे खौसेथि थानाय बेखौ लानानै जोङो सावरायदों आरो गुबुन बर' आफादफोरखौबो जों खावलायदों आरो बेखौ जोङो थोंजोङैनो बिपिएफ दोलो हिसाबै नङा जों बिटिसिनि बाहेरायाव जों सापर्टार हिसाबै मददगिरि हिसाबै बर' जाथिनि थाखाय इयुनाव बोरै थांदों आरो दा थांनोसै समाव मा जाबोदों बेखौ नोजोर होनानै दानि समाव बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि हाग्रामा महिला सारमोनखौनो जों मदद होनानै मोनसे थोंजों लामाजों थांनानै जोंनि रैखाथि थामोन्थाखौ जों लाखिफिननो थाखाय नाजाफिननांसिगोन बेनि थाखायनो जोङो बिपिएफ नङाबो एज ए बर' कनसियास मानसि हिसाबै जों बेखौ खामानि मावबोदों दा बे समाव मोनसे सोंलुआ माने जाय जोङो जा बिटिआर मोनबाय WBK बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल मोनबाय जिहेतु बर'नि माहारियारि आफादफोरनि दैदेननायाव दिनै जोङो नोंथांमोना बुंदों बर' हिसाबै जिहेतु बिपिएफ दोलोजों महाजुथाव जे कंग्रेसनो भट होनांगौ हिसाबै नोंथांमोना गिदिंबाय थादों दा ओमफ्राय बे समाव जाय दिनै जोङो बिजेपियाव माखासे समस्यानि थाखाय दा बिजेपियानो जोंनो काउन्सिल बा बिटिआरखौ होबाय होननानै जिथु बर'आ खौसे जानानै दिनै बिजेपिखौ देरहाहोनो थांगासिनो दं बेनि गेजेराव नोंथांमोना दा उल्थाय मोनसे जाय बिजेपिखौ फेजेननो थाखाय नोंस्रा महाजुथ गठबन्धनाव थानानै जिहेतु बिजेपिखौ फेजेननो थाखाय थांखि लाबाय थां बेयाव मोनसे सोंलुआ जाखांफैदों जे नोंथांमोननि जिहेतु दैदेननायाव जिहेतु बिजेपि एबा कंग्रेस बे मोननै आफादजों बा बै मोननै पार्टिखौ जिहेतु जेननाय फेदेरनाय बेयाव बर'आ जुदि कंग्रेस देरहायोबा जिहेतु दा मोननो गोनां एफेक्ट माबाफोर जागोनखौथ' जों सानो मानोना बेयाव माबाफोर उसुबिदा फैगोन ना बिदिथ' उसुबिदा खोथानो गैया बिटिसिनि बाहेरायाव बर' कसारि काउन्सिलखौ नांगौ होननानै दानि समल' नङामोन कंग्रेसनि दिनाव जोङो 2014निफ्राय जों दाबि खालामबोदोंमोन आरो बै समनि कंग्रेस सरकारानो बेखौ होनायनि लामायाव फैबायमोन खिन्थु मोनसे खोथा जाहैबाय बेनिख्रुइ साबसिन जागोन होननानै जोङो 2016आव UBPO इउनाइटेड बड' पिपल अर्गेनाइजेसन आंबो एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारिमोन दा बावैसो आं गैला नै जाजासिम आं दङमोन दाख्लै बावैसो बिल पाजासिम आङो दङ इन्टारिम बानायनायनि समसिम आं दङ दा बिनि उनावसो आं गैला खिन्थु बेखौनो खिन्थायो जे बै समनि कंग्रेसनि दिनावनो जाहांखाबायमोन नाथाय बिनिख्रुइ साबसिन पावारफुल अट'नमिस होगोन सेटेलाइट होगोन बिटिसिनि बाहेरायाव थानाय न'खरसेबो बर'फ्रा थानो मोना जेरावबो हाजोआवनो था फरेस्टआवनो था मेट्र'आवनो था आदार काउन्सिलाव हाबनानै था बे गासिबो बर'फ्रा जयैनो काउन्सिलाव थानो बर' कसारि काउन्सिल अट'नमास काउन्सिल थानो मोनगोन होनना बुंनायखाय आरो बेनिखाय साबसिन खामानियाव गोनां होनायखाय जोङो थांनाय 16आव बिधान सभायाव जोङो बिजेपि दोलोखौनो समर्थन होदों दा बिनि गेजेराव जों बुंनो नागिरदों जे जोङो बर' कसारि काउन्सिल मोननाय लोगो लोगो बिराद जानाय बादि नङा बे जानाया जों जेरै पावारफुल मोनसे अट'नमि बिदोंमोन
आंनि नोजोराव बे जायाखै दा बेनिखायनो सेन्ट्रेल कमिटियाव UBPO आं गेजेर गेजेर अबजेक्सन होबाय थादोंमोन जे बे जायाखै बेखौ जानाङा मालाबा बुङो मेट्र'आ गोलैया हयरास बर'फ्रा मेट्र'आव गुवाहाटियाव 1 लाख बेसेबांबा पपुलेसन ओंखारदों खिन्थु बुंना बुंदोंमोन बे समाव जे मेट्र'आ मोनसे अट'नमि बेनिखायनो मेट्र'आ गोलैनाय नङा गुवाहाटिया दा बेखौ आं एसे बुंबाय थादोंमोन मेट्र'जों खोथा गैया जोंना हाजोआव थानायजों खोथा गैया होनलायबाय जों पाब्लिक मिटिंफ्राव दिनै मेट्र'आव थानाय होनना सोर बुंदों दानि सोलिबाय थानाय BJP गभर्नमेन्टआ होनदों आं बेखौ अप'ज खालामदोंमोन जे मेट्र'आव थानायानो होन माबायावनो आदार काउन्सिलाव थानायानो होन बेफोर फैनो मोनोबा मेट्र'आ अट'नमिबाबो मैया दाख्लैसो जोंनि ट्राइबेल एरियाफोरखौ लायै एक्सपान्सन खालामै मेट्र' बानायदों गुवाहाटियाव नङा होमबा बर' एरिया ट्राइबेल एरियाफोरखौ दा बिनिखिनि अल्डेस्ट इन्स्टिटिउसना जाहैबाय पन्चायती राजआ अट'नमास काउन्सिल मिसिं अट'नमास काउन्सिल राभा दङ राभा अट'नमास काउन्सिल दङ टिवा अट'नमास काउन्सिल बेफोरबो पन्चायती राजआ सोलिबाय थादोंब्ला बेयावबो जेबो डिस्टार्ब जायाखैबा मेट्र'आव थानाय बर'फ्रा जे मेट्र'आ मोनसे अट'नमि होनायनि नामाव जुदि जों थालांनांगौबा जों जिबादि डायलग बुंदोंमोन जों जाबादि मडेलि लुगैदोंमोन बेखौ जायैनि थाखाय आं एसे खुद्रिबाय थादोंमोन आरो दा नोंथांखौ जिहेतु UBPO खौसेथि बर' सुबुं आफादनि लेङाइ नेहाथारि बे बिबानाव थानानै नोङो जोबथा जेब्लासिम एग्रिमेन्ट जाहैबाय जाखांनायनि उनाव नोंथांखौ एक्सपेल खालामनायखौ जोङो मिथिना मोनदों बिनि जाहोना मा जानो हागौ मानो नोंथांखौ एक्सपेल खालामखो दा बिनि थाखायनो नोंथाङा दिनै खौसेथि बर' सुबुं आफादनि जिहेतु बा आउट अफ BTC नि बर' रायजो राजाफोरनि एगेन्स्टै नोंथाङा खामानिखौ मावनो थांखि लादों नामा बर' रायजो राजाफोरनि एगेन्स्ट नङा बर' रायजो राजाफोरनि BTC बाय'आव थानाय जोंनि जा मोनसे थामोनथा आरो गोजौसिनाव थांनांगौ मोनसे गोरा जानांगौ जों बेखौ लानासो मावदों आं बर' जाथिनि एगेन्स्टआव थाङाखै आंना बेनोल' मोनसे खार'ना जाजासिम आं थादों इन्टारिम जाहांसिम आं थादोंमोन इन्टारिम जाहांसिमावबो आंहा इयो मोननि थाखाय नङा आंहा माखासे कन्डिसन माखासे सिस्टेमफोरखौ आं एसे अप'ज खालामबाय थादों दहाय सिगांसो बुंनाय बादि मेट्र'आ गोलैया माखासे एरियाफ्रा गोलैनाय नङा बेखौ लानो आरो मोनसे खोथा जाहैबाय हेडक्वार्टारखौ लानोबो जादों आंनि गेजेराव हेडक्वार्टारखौ आं बुंदोंमोन जे गुवाहाटियाव मोनसे 21टा जिल्लानि बिथोराव मोनसे कमन जायगाया जाहैबाय गुवाहाटि आरो ओरै सानजा लाबोयोबा एसे गोजानद्राय जाहैगोन बे गवालपारानि धुबुरीनि बङाइगावनि मानसिफ्रा एसे गोजानद्राय जागोन गतिके गुवाहाटिया मोनसे जोंनि हेडक्वार्टारखा आरो गोदो गोदाय बर' राजानि जोंनि मोनसे जारिमिनारि हिस्ट्रिकेल बेकग्राउन्ड दङ जेराव जोङो नरकासुरा जोंखौ कामाख्याआव बानायलांदों होनदों हो बायदि बायदि जोंहा हिस्ट्रिकेल बेकग्राउन्ड आरो दानि राजधानियाबो दानि केपिटेलाबो बर'फोरनि दिसपुरनि बर'फोरनि हानि सायावसो जादों दा बेनिखायनो गुवाहाटिया खुनु काउन्सिलनि सिङाव गोलैया बेनिखायनो गुवाहाटियावनो जोंहा हेडक्वार्टार जानांगौ आरो बेखौ आं बुंनायाव माखासे मानसिफ्रा आंखौ एसे नागारबाय थादों आरो दा नोंखौ जिहेतु एक्सपेल खालामनायनि गुबै जाहोना बबे दायनि थाखाय आफादनिफ्राय नोंखौ बेबायदि माबा दा बेफोरबायदि माखासे जाहोननि थाखाय आङो 10 थारिखै थांनाय नैबे मार्चनि 10 थारिखै आङो रिजेक्सन होदोंमोन आं जे आंनि खोथाया मानिथाराबा आरो सोलिथाराबा माखासे सिस्टेमखौ आं बुजिनो मोनैखाय आङो आंनि मथे जानो हायैखाय आं बेखौ रिजेक्सन होदों 10 थारिखै 9टा बाजियाव फुंनि 9टा बाजियाव 10 थारिखै आङो रिजेक्सन होनाय लोगो लोगो आंखौ सेन्ट्रेल कमिटिनि मानसिफ्रा फैजोबनानै आंनि न'आव आंखौ बुरखायफैदों बुंफैदों जे नोंथाङा थादो एकदम एक्सपेलखौ उथायना माबाखौ रिजिगनेसनखौ उथायना लानांगौ खिन्थु बयनिबो खावलायनायनि जाबजों आङो खिन्थु बे आफादखौ UBPखौ आं गाज्रि बुङाखैमोन आंहा मोनसे सम जाबाय जोबजासिम थाना होबाय जोबजासिम थानायनि उनाव आंहा न'नि खामानि दंसै बे आफादाव थाना आं बिराद अभिगता मोनबाय बिराद नलेज मोनबाय आफादगिरिनि मोजां दैदेननायाव नोंथांनि दैदेननायाव आं बेबायदिसो सार्भिस होबोनो हाबाय गाहाय आफादगिरि मिनिस्टार बसुमतारीखौ आं बाख्नायनानैसो आंहा न'आव खामानि दंना आं रिजेक्सन होदोंमोन हयरास बे रिजेक्सनखौ उइद्र खालामनांगौ होननायाव बारम्बार खावलायनायाव आं आरो 11 थारिखै आङो उइद्र खालामना लाफिनदों बे समाव उइद्र खालामनायनि उनाव 11 थारिखै उइद्र खालामनायनि उनाव आरो हराव रिमर जाबावबाय आं लायनो माखासे डिस्ट्रिक्टफोरखौ लानानै हाग्रामाजों जइन खालामनो थांदों BPF देलजों लायनो थांदों दा बेबायदियाव जुदि रिउमारानो जाबाय थारबायबा सन्देहआव एसे लाबाय थादोंबा सन्देहखौल' सायखार खालामनो थाखाय होमबा थांनायासो मोजांसै गतिके आङो 11 थारिखै 12टा बाजियाव आं क'क्राझाराव थांदों क'क्राझाराव थांमारसै आं होननानै रायज्लायहैनोसै आं दाजेननायाथ' हाग्रामासो दाना होदों UBPखौ फोथांबोनायाथ' हाग्रामासो फोथांबोदोंमोन 2014 सननिफ्राय नै जाखि जाजासिम जाबादि थाखाय फैसा मदद होबोदों बे मददखौ गतिके बे दाग्रानि मानसियावनो थांनानै आं एसे रायज्लायहैनोसै होननानै थांदोंमोन आं थांनायखौ मिथिनानै गुबुन डिस्ट्रिक्टफ्राबो 8टासो डिस्ट्रिक्टफ्रा आंनि थांफादों जे बिजेन दा नों बहा थांखो आं क'क्राझाराव थांनोसै
हे जोंबो थांगोन होननानै माखासे डिस्ट्रिक्टआव थांफादों आरो थांफानायनि नामाव जेब्ला थांबाय थायो बेखौ मिथिनानै आं क'क्राझारखौ मोनहैयाखै हयरास आंखौ खुनु सकस नटिस हराबासोनो आं माबायाव मोनबायमोन पाठशाला मोनबायमोन लामायाव मोनबाय आं वाट्सआपाव नुबाय आङो आंखौ एक्सपेल खालामबाय दा क'क्राझाराव थांनानै हाग्रामाजों मा लाहैदों इउबिपिनि एगेन्स्ट मावदों थांदों आं माबा मोनसे एन्टि खामानि मावहैदों बेखौ मावहैथारदोंबाबो सकस हरनांगौमोन आंखौ मा खारनाव थांदों मा रायलायहैदों नोङो बेखौ होआबासिनो आंखौ मा खालामबाय लामा ससेनो एक्सपेल खालामबाय बे एक्सपेल खालामनाय इउबिपि नङा अलरेडि बेखौ माने अक्ट'बर मासनि 9 थारिखै इउपिपिनि आवगोलनि बारग' दैदेनगिरिफ्रा जिहेतु बिजेपियाव थांजोबखानाय बे बिजेपिनि मटिभेटेड जानानैसो आंखौ एक्सपेल खालामनाय जाबाय होननानै आं सानदों आरो बेखौ इउपिपिआव नङा आरो इउपिपिआव दङमोनबा बेखौ आंखौ सकस हरगौमोन इतिमध्ये आंखौ सकस हराबासिनो आं क'क्राझाराव मोनहैयाखै रायलायनो लोगो मोनगोन ना मोना खुनु थङानो गैया खिन्थु हयरास आं लामा थांनायाव अन दा वे आं बै पाठशालायाव मोननाय समावनो आंखौ वाट्सआपाव बुंबाय इउ आर एक्सपेल बेखौ दा आसरित दुर्भाग्यजनक बे कमप्लिटलि बिजेपिनि मटिभेटेड जानानै इन्टारेस्ट जानानै बिसोर खालामनाय जादों होननानै आं सानदों आरो गोबां रायजो राजाफ्रा गोरों गोराफ्रा मोननानै आंखौ सोंदोंमोन नोंथाङा मा बुङो मिडियाफ्राबो सोंदोंमोन आं खिन्थु जेबो रिप्लाइ होयाखै दिनैसिम दाबो होयाखै दिनैसो नोंथांमोनखौ लोगो मोननानै बुंनाया मोजांसो होननानैसो बुंदों आरो दा बे समाव दे नोंथाङाबो सासे समाजखौनो मोजां मोनग्रा हिसाबै दिनै नैबे ओनसोलनि बा आउट अफ बिटिसिनि गोबां रायजो राजाफोरखौ नोंथाङा लानानै माखासे आफाद बायदि माखासे खामानि मावलांनो सानबाय थादों नोंथांनि गुबै थांखि एबा लक्ष्य उद्देश्यआ दा मानि थाखाय नोंथाङा बेबायदि जिथु हाग्रामाखौ लानानै खामानि मावफिननो ओंखारदों बेनि सायाव दा मोनसे खोथा जाहैबाय जोङो बिजेपिआव थांनाय लोगो लोगो जोंहा संगठन हिसाबै इउबिपिआनो जोंना मेन अर्गानाइजेसन जाना थागोन दाबो जों सानो अर्गानाइजेसन मोनसे नन पलिटिकेल अर्गानाइजेसन बेसखौ लाखिफिननांगौ खुनु पलिटिकेल मटिभेटेड जाद्रायनाङा हाग्रामाया जोंखौ दाजेनबाय 2014 सननिफ्रायनो नायबोबाय मैया दाख्लैसो 6-7 मासल' जादों बेजों जुदा जालायनाया नङा होमबा खिन्थु बे समाव हाग्रामाया बुङाखैमोन जोंखौ नोंसोर बिपिएफ जाजोब कंग्रेस जाजोब होनायखैमोन जोंखौ इउपिपिखौ खिन्थु बे बुंदोंमोन नन पलिटिकेल बेसखौ लाखि टाइम टु टाइम इलेक्सन जायोबा नोंसोर बेलेग रल लानो हागोन बेनिखायनो नोंसोर कुनु दलजों बोनजानो नाङा बे खोथा बुंदोंमोन दाबो आं सानो बिटिसिनि बाहेरनि बर'फ्रा इउबिपिआवनो थांना थाथों आरो इउबिपिआ कमप्लिटलि नन पलिटिकेल अर्गानाइज बेसखौ लाखिफिननानै जोंनि भबिष्यत फिउचाराव जों बै लांनांगौ बिटिसिनि बाहेरनि बर'फोरखौ बे खोथाखौ आं सानदों आरो दा बेबादिनो लांगोन आरो इउबिपिजों दाबो आं एक्सपेल जादोंबाबो आं बिसोरखौ दाबो सानो जे एक्सपेल जाबाबो आं बिसोरखौ बाहेरायाव थानानैबाबो इउबिपिआ मोनसे नन पलिटिकेल अर्गानाइजेसन हिसाबै बेस खालामनो थागोन इलेक्सना दिनै थांगोन गाबोन फैगोन नङा होमबा इलेक्सन समाव माने फुटबल गेलेनाय बेफोरबादिसो खेल गेलेदों सोरबा जेनदों सोरबा देरहादों बे होनो खोथा खिन्थु जोंनि दुरदर्खिया जोंनि साननाय हनाया माबे लामाया गोथों बेखौसो आं एसे इस्टाब्लिस खालामनो नागिरदों दा बे समाव नोंथांमोननि जिहेतु दा हाग्रामाजों माखासे केम्पेइन खालामनाय रायजोफोरखौ मिथिहोनो थांनायाव रायजोफोरखौ मा थांखिखौ लानानै नोंथांमोना गुबैयै मिथिहोनो नागिरदों दा मोनसे खोथा जाबाय बिटिआरनि खोथा बिटिआर सुक्तिखौथ' मिथिगौ बिटिआर सुक्तिजों जाबादि बिराद बर'फ्रा जाजोबगोन दानख'नाय दाजाबनायनि खोथा लानानै जादों सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो बिसनाथखौ गालांबाय हयरा सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो माबाया बिसनाथ डिस्ट्रिक्टआ बर' कसारि अट'नमास वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव जोंबो थानो मोनांगौ खुदा बुंदोंमोन जे मोनसे कमिसनसो बिटिआरआ माला जाहैगोन माला दाजागोन माला साबमिट होगोन रिपर्टआ बे एसे गोबाव दङ बे समावबो आंहा एसे बुंदोंमोन जे इन्टारिमाव हते इन्टारिमाव बिटिआर सुक्तिनि मथे बिटिआर सिमाया बेसेबां लावो बे बेलेग खोथा खिन्थु इन्टारिम बर' अट'नमास वेलफेयार काउन्सिलाव सनितपुरनिफ्राय सासे आरो बिसनिफ्राय सासे इन्टारिम थानायाव जेबो जानाय नङा जिहेतु जेब्लानाखि रिपर्टआ दाखिल खालामगोन फाइनाल जागोन बे ओनसोलफ्राव बिटिआर गोलैनाय जायगाफ्रा जाहाथे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि समस्ति दाजाया बेखौ नोजोर होनानै दासान्दि फर दा टाइम बिं इन्टारिमाव सासे मेम्बार लानायाव आपत्ति थानाङामोन खोमा होननानै सानदां आरो बेखौ बुंनायाव आंखौ गाज्रि मोनदों आरो फारसेथिं बुंबाय लखिमपुराबो सिमुलगुरियाव टाच जागोन बा बिटिआरआव लखिमपुर डिस्ट्रिक्टआबो टाच जाफैयोबा सिमुलगुरि एरिया होमबा दिनै लखिमपुरनिफ्राय सासे माब्रैहाय इएम लाखो मेम्बार लाखो नङा होमबा लखिमपुरबो गालांनांगौमोन नि मथे जिहेतु लखिमपुर डिस्ट्रिक्टआबो बिटिआरआव बुंदों सिमुलगुरि एरिया इनक्लुड जागोन बिटिआरआव फैगोन ओंखायनो बेखौ नायोबा दा सनितपुर आरो बिसनाथखौ गालांथारनानै लखिमपुरनिफ्राय मानो लालायखो आरो बेखौ लानाया सनितपुर आरो बिसनाथनि मानसिफोरनि थाखाय गोसोआव गोरबोआव दुखु मोननो होदों आं बेखौसो बुंदोंमोन लाजायो गासिबो लाजाथ'थोंसै साफा लानायाव माथो भुल दं जेब्लानाखि बिटिआरआ जाबाय ओमफ्राय बे एरियाखौ जोङो माने माबानिफ्राय बिटिआरनिफ्राय दानख'नानै बाहेरायाव थानायखौ खालामबाय आरो गासिबो हाबबाय थाबाय बे जायगायाव समस्ति दाला बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि समस्ति दाजानाय नंला बेखौ गालांनो हागोन
इन्टारिमाव थानाया जेबो भुल नङादां बेबो आंहा मोनसे बेले बेजेमोन आरो दा बे समाव जाय दा इलेक्सननि बारहावा दुंहाव बारहावा बारदों जोंनि जिहेतु आउट अफ बिटिसि आव मोनसेल' थांखिजों सोलिदोंमोन दिनै बिटिआर नि बायदि मोननै थांखिखौ जोङो नुनो मोनो मानो होनबा दिनै हाग्रामाया मोनसे पार्टिजों आरो जोंहा खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेननायाव आउट अफ बिटिसि नि बेसेबां माहारियारि आफादफोर दङ बिजेपिजों थांदों बा बेयावबो जोङो मोननै जेंनाखौ लोगो मोननानै जुदि जोंनि काउन्सिलाबो बिदिनो माखासे जेंना नुजाथिगोन होननानै आं सानो बेयाव नोंथांनिफ्राय मा कमेन्ट नोंथाङा मा सानो दे नोंथांनि दैदेननायाव जिहेतु बर'खौ माबायदि जाजानो लुगैयो आरो माबायदि खौसेखौ हास्थायो बर'फोरनि बिटिसिनि बाहेरायाव बा बिटिआरनि बाहेरायाव थानाया दाल' नङा एसे एसे लबिया जाबाय थाखादोंमोन जों इउपिपिअ दानाय समावबो फरायसा आफादा बड'लेण्ड बिनायनि नामाव जों जि बिटिसिनि बाहेरायाव जे जों काउन्सिल बिदों बेखौ बिथांमोना एसे उसुबिदा बुंबाय थाखादोंमोन डिफारेन्सा एसे दंलायखायोमोन आरो बेखौ नांगौगौ हेल्दि डेम'क्रेसिनि थाखाय मोनसेनिफ्राय आरो मोनसे ग्रुप थानाया मोजां दा माबा मोनसे जुदि इउपिपिअ बिजेपिजों थानाय जायफोर लिडारफ्रा बुंदों आंबो बे महाजोत बन्दनाव थानाया माबाथो गाज्रि जाखो बेलाय गावजों गाव बुलायनाय नांलायनाय खोथा नङा बे हेल्दि डेम'क्रेसि जानोबा मोननैबो पेरेल थांनांगौ आरो जेब्ला मोनसेल' सिंगल जायो बिसोरनि डिक्टेटर बादि जाहैयो डेम'क्रेसिनि खोथाया दा बेखायनो डिक्टेटरल' नङा सोरहाबा जुदि मोनसे लाइनाव बुंनो थांदोंबा उनाव थानानै बुंग्राबो मोनसे ग्रुप नांगौ आं सानदों मोजांसो जागोन बेबादि आंनो जाथिनि थाखाय गावलायनायनि खोथा नङा जों बुंदों दिनै हाग्रामाजों थानाय हाग्रामा नायबोदों गोदोनिफ्राय जाति हत्याया बेनाव दङ जातियता बेनाव दङ आरो जातियता थानायखायनो कंग्रेसजों 10 बोसोर थानायावबो कंग्रेसनि सासे बे इएम होफेराखैमोन बे गावनि माबाखौ लाखिनो हादोंमोन बिजेपिजों 5 बोसोर थाबाय 5 बोसोर थाबाय बिजेपिनि सासे बे इएम होआखैमोन नैबेखौ लाखिनो हादोंमोन बे गावनि सक्तिनि गावनि स्ट्रेंथखौ दा नुबाय जोङो इउपिपिएलआ बिजेपिजों जा मोनसे बन्धुत्व जाबाय आरो इउपिपिएलसो थांनानै केम्पेइन खालामनाय एसे बिटिसि सिङाव 9 जन देरहाबाय आंबो थांदों केम्पेइनाव बे समाव नङा होमबा इउपिपिअ जानानै आंबो केम्पेइन खालामदों 9 जन देरहाबोनो हाबाय 9 जन देरहाबोनानै जुदि जों देरहाहोआमोनबा बिटिसिनि बाहेरनि इउपिपिअ थांनाय केम्पेइन खालामहैयामोनबा 9 जना देरहाबोनाय नङामोन बिजेपिनिफ्राय आरो देरहानायखायसो दिनै प्रमदआ बिसोरजों गोरोबलायनायनि गेजेरजों सरकारखौ दाबाय नङा होमबा दादोंब्लालाय मा जानो बे बुस्थुआ अयनाय बादिबो जादों जि दला बिपिएफ दला बेसे संख्या गरिष्ठता मोनदोंमोन बेखौनो थगाय थसि खालामनानै जाबादि मोनसे खायदाजों बिसोर बोनजाबाय आरो बेल' नङा जोंनियाथ' बोनजाबाय थिग दं अना बर'नि जाय मेम्बार दं सासे बेखौबो लाफानांबाय बिसोरो खिसिरि जाजोब्बाय बिसोरना खिन्थु हयरास हाग्रामानि दहाय आं सिगाङाव बुंनायफोरबादि 10 बोसोरावबो होआखैमोन माबायावबो 5 बोसोराव होआखैमोन बेबायदि मोनसे लाइनजों बिसोर गावनि माबाखौ लाखिनो हायाखै आरो बिजेपिजों थायोबा जोंनि जा रैखाथि बेल' थारैनो जोङो सेरखाय बेखाय खालामनो नाजाखागोन जों खालामाखै दाबो नोङो गुबुन राभाफ्रा दा अबस्था गैला राभाफोरखौबो खावरि खालामना होबाय मिसिंफोरखौबो गणशक्तिखौ खालामनानै ना माबायाव लाबोबाय बिजेपिआव लाबोबाय दा मिसिं जातीयताबादनि थाखाय बा लखिमपुर धेमाजियाव स्पेसियेलि जोंनि ट्राइबेल मोनसे जातीयताबादा गणशक्तिजों एसे बेरखांदोंमोन दा बे बेरखांनाया राष्ट्रीय दलाव थांनाय लोगो लोगो बे हाहैगोन ना बे ओनसोलनि जातीयताबादनि नट अनलि मिसिं आदार्स माने इन्डिजिनास पिपुलफोरनि थाखाय बे थामोननाखौ बे साननो हाहैगोन ना राष्ट्रीय दलाव बुंहैनो हागोन ना बे मोनसे सन्देह दं जोंहा बेनिखायनो जातीयताबादजों थांनाय जा जों हाग्रामा महिलारि आरो बेनि जा मोनसे गोहो बोलो खायदा कौशल बेजों जों गोदोनिफ्राय सोलिबोदों आरो बेजों लामाजों थाङोबा जाथिया मोनसे मोजां लामाजों आवगायफिननो हागोन माबा मोनसे फिसा गोरोन्थि सानलायलायदोंबाबो जादोंबाबो बेखौ जोङो मोनसे खौसेयैनो आं बुङाखै बिजेपिआव जायफोर हाबहैदों बिथांमोनखौबो आं सानदों सानसे समाव बुजिगोन बिथांमोनहा दा नुखादों दिनै गुबुन जाति जनगोष्ठीफ्रा खावनै बोख्ला जाजोब्बाय अस्तित्व गैला दा बे अस्तित्व गैयि बायदि खालामलाङोबा जोंहा बिसोरजों थानानै मा जाहैगोन दा नङाबो साननैसो उनाव बिथांमोनहा बुजिगोन जायफोर बिजेपिआव थादों आरो बेनिखायनो बिथांमोनखौबो जों खावलायनानै लुगैयो दा बिथांमोना फैफिननानै जों ज' थाफिननांगौ सावरायगोन आरो हाग्रामा महिलाया दासिमबो इउपिपिखौ पलिटिक्ससो जाबाय फंसेबो रायफेराखै हयथ' हाग्रामाखौसो रायगासिनो दं मैया दाख्लैसो इउपिपि जानानै बिजेपि हाबनायफ्रा बेजों रावबो गैला बर'फ्रा रावबो थाला बिटिसि बाहेरा रावबो थाला हयथ' मिथिङाव जागासिनो दाख्लैबो हाजार बर'फ्रा दाबो सनितपुर डिस्ट्रिक्टआव सथिया डिस्ट्रिक्ट समस्तियाव ज' जागासिनो दं बे समाव जितु फैबाय थानाय 23 अक्ट'आव बिथाङा जोंनि बे सिमेन्सापुर सानजारि नोगोराव जनायाव नोंथांमोननि दैदेननायाव जुदि फैनो नागिरदों बेयाव बर' रायजो राजाफोरखौ नोंथांमोना माबायदि बाहागो लाजानो लुगैयो आरो
बेनि गेजेरजों फैबाय थानाय जिहेतु 2024 मायथाइनि जिहेतु MLA इलेक्सन बिधान सभानि जे इलेक्सन बेयाव जोङो बबे दलजों नोंथांमोननिबा बांसिन सापर्ट होनांगौ होननानै सानो दिनै बर'आ नैसुनाय समस्थियाव 27 भटार्सफोर दङ होननानै जों मिथिनानै मोनो बेयाव जोङो गावस्रायोबाथ' निस्सय रोखा जोङो जेननाया बिजेपिया बा नोंथांनि जिहेतु साननाय सिन्ताधारा नोंथाङा जिहेतु बर' अट'नमास काउन्सिलनि जिहेतु गाहाय मावख'खौ सानजारि नोगोराव दा जाबाय नोंथांनिफ्राय फैबाय बेनि सायाव मा कमेन्ट आरो दा फैबाय थानाय इलेक्सननि सायाव रायजो राजाफोरनिसिम मा कमेन्ट जोबथा दा बर' कसारि काउन्सिलनि हेडक्वार्टारनि सायावथ' आङो आवगोलसो बुंदोंमोन बेखौ बै समाव जाहांआव दा खिन्थु आं दाबो जेबो बुङाखै सेमिसाफोर जानायाथ' आंनि न' जनायानो आंनि न' बेयाव जाहैबाय आंनि थाखायनो मोजां खिन्थु आं मोनसे समाव बुंदोंमोन आं सासे सेन्ट्रेल लिडारसो बे सेन्ट्रेल लिडार हिसाबै सेन्ट्रेलि आङो जेराव कमन जायो बेखौसो बुंफ्लांदोंमोन आं बेखौ बेयाव जानाया मोजां जायाखै होनना बुंफेराखै आं बुंनाया खिन्थु आङो मोनसे सेन्ट्रेल कमिटिबो आङो सासे डिस्ट्रिक्ट लिडारबा बुंनो हागौमोन आंनि डिस्ट्रिक्टआव मोनबाय आं मोजां मोनगौमोन खिन्थु बे समाव आं एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै आंनि मोनसे 21टा जिल्लानि जा कमन सेन्स बे कमन सेन्सखौ आं इस्टाब्लिश खालामनो थाखाय गुवाहाटियाव जानांगौ होनदोंमोन दा खिन्थु आंहा बेयाव नांलायबाय थानो गोसो गैया जेरै जाबाय जाथोंसै मोजां जादों बे थांबाय हेडक्वार्टारखौ लानानै आं बेखौ मोजांबो मोनबाय खिन्थु बुंदों मोनसे खोथा गुवाहाटियाव मोनसे साब अफिस जागोन ब्रान्च अफिस जागोन दा नोङो 10टा अट'नमास काउन्सिल जाबाय गावसिनि हेडक्वार्टाराव थिग जायाखै आरो बे बर' अट'नमास काउन्सिला ब्रान्च अफिस खुलिनो थाखाय जाहैगोन ना ब्रान्च अफिस खुलिनोबा नोंनि पावारा बेसेबां नोंनि पियन चौकिदार एपइन्टमेन्ट होनो हानाय गोहोआनो गैया दा नाय दाबो एगा दं पियन चौकिदारखौ एपइन्टमेन्ट होनो हानाय गोहोआनो गैया हयथ' जोंखौ बुंदोंमोन बिराद पावारफुल अट'नमास होगोन एपइन्टमेन्ट होनोबो हागोन थार्ड गेट फर्थ गेट बे थार्ड फर्थ गेटआनो गैया आरो नोंहा 10टा 12टा जोंहा अट'नमास काउन्सिल जाबाय बिसिनि हेडक्वार्टारावनो दाबो थिग गैया आरो जोंना बबेबा ब्रान्च जागोननो बबेबा जनेल अफिस जागोननो मडिलिटियाव होलादोंमोन मोनसेबो जायाखै नाखौ जाजोब्बाय जनेल अफिसफ्राबो ओमफ्राय थांनानै दाना सेमिसाफोर हेडक्वार्टारनो ओमफ्राय दाना आरो ब्रान्चआ जाहैगोन गुवाहाटि गुवाहाटियाव थागोनबा आरो मानो बाव नांबावगौ आरो बाव जाहैबाय आरो गुवाहाटियाव मानो नांबावगौ दा माने डाबल खरसा जाया होमबा नोंनि फैसा बेसेबां सेंसन जागोन नोंनि स्टाफखौ नों बेजों मेनटेन खालामनांगोन दा नोंनि बाजेटआ बेसेबां फैगोन आरो बाजेट फैबाथ' रायजोसो मावनांगोन नोङो बेयावबो स्टाफ लाखिनांगोन नोङो बेयावबो स्टाफ लाखिनांगोन बावबो अफिसार नांगोन बावबो अफिसार नांगोन बेखौ गभर्नमेन्टआ मानिगोन ना नैबे गभर्नमेन्टआ आरो बेखौ मानि होनांगौबा जोंनि बुजाफोरा थानाय मानसि हाग्रामा महिलारि मोनहा बुजिखानाय मिथिखानाय बेबादि मानसिखौ लाफानानैसो जों आवगायलांनांगोन आं बेखौ सानो आरो ओमफ्राय आरो माने इलेक्सननि समाव जों बुंदों इलेक्सना जिहेतु जाखागोन बिजेपिनि मथे जानाय नंला गासैबो जाथि जनगोष्ठीया बुजिबाय बेनिखायनो महाजोताव UDF थाबाय कंग्रेस थाबाय आरो BPF थाबाय आरो माखासे फिसा फिसा दल थाबाय नङा होमबा दा बेनिखायनो जों सानदों गोनो गोथो जानो नाङा 23 तारिखै जोंना हाग्रामा महिला सारा फैगोन सेमिनसाफोर ओंखारगोन 12टा बाजियाव आरो 2टा बाजियाव सदियाव थांगोन आरो गलाघाटआव फैगोन 22 तारिखआव सरलपारायाव फैगोन दा बेनिखायनो जों सानदों जोंनि सेमिनसापुरियाव जनाय समस्थियाव जेसेबां बर' भटारफोर दङ बेखौ बर' अनलि नङा बर'जों लोगोसे आदारफ्रा जे माबायाथ' गभर्नमेन्टआथ' सोलायखासिगोन गोरों गोराफ्रा मिथिखाबाय गभर्नमेन्टआथ' परिबर्तन जामारसिगोन सोलायमारसिगोन महाजोता लांसिगोन बेखौ समिक्षायावबो एसे एसे मोनखाबाय दा बेनिखायनो आं सानदों बे गोनो गोथो गैया बर' कसारि काउन्सिलखौ सक्तिशालि खालामफिननो थाखाय मोजाङै एसे जोङो थिग खालामफिननो थाखाय जाय सरकार फैगोन महाजोता हाग्रामा सारनि दैदेननायाव बे महाजोतावनो थागोन जनाय बाखि रायजोनि बर' माबाफ्रा भटार्सफ्राबो आरो गुबुन गुबुन माबाफ्राबो थाखाबाय आरो बे हिसाबै आवगोलनि बादिनो जोङो मोनसे लामाजों थांनांसिगोन बेखौ आं सानदों आरो